दखाननिफ्राय मारै होननानै लानो थानो दाबादियावलाय फैसा रानबावनांगौ खर' गाज्रि बिदि होननानै लानो थानो स्कुटिया गोजा खालार लुकिं ग्लास गैया दा गोजा खालार स्कुटिया बेलाय माथो सिदा जिजोबनाय जोंनाव दोनफैदों गारिखौ मैया जोंनावबो हाबदों बैसिनावबो थांदों रायबाय ओमफ्राय नों मा लांफैदों होनना बुंबा जौ लांफैदों जौ लांफैना मानो बिदि फैदोंमोन सिदा जिजोबनाय ओमफ्राय ओरै सिगाङाव ग्लास गैयाना जोंनावनो हाबदों ओमफ्राय दा नोंनि खोमानि खेरा सना खावजाबाय दाना सनाया लांबाय हनै सनाया फारनैबो गैला नङा खेराखौ बे मा एक्सट्रा खालामनायाव बख'नांगौ माबायदि अबस्था ओमफ्राय दाबाव मालाय मालिकानो हगारहराबा मालिक हगारनायखौ सोरथो फैनायाव फैबायमोन माथो दोनबोनो नागिरखादोंमोन नोंखौ दोनबोनो नागिरखादोंमोन नोंखौ दोनबोनो नागिराव दोनबोजालाबाय औ नों दोनबोजायाखैनो आजिखालि गिनांसिगौ जायगायानो दाख्लै नेपालपारायावसो बुंदां ओंखारनायखौ मिथियाखै नोंहा नेपालपारायाव गिलिरामा आरो एबार मानसिफोर लिंबाबो दा थांखासै दाब्ला खेरेंनो फैसा चक्लेट जासिलाबायदों लामायाव बे मैया ओइलाय दाब्ला खेरेंनो आरो हायना मोनावबो हाबैदों भारत मोनाव जोंनावबो हाबदों उन्दैफोरनोबो फैसा चक्लेट जासिलाबायदों हाग्रामा लाखानाय मोनला जोंना थेंगोनानो रायहरलायदोंमोन मा लांफैदोंमोन नानिखा खानाय खंख्रि मानसिया एसे फट'खौ मोनखाबाय मानसिखौबो बबेनि मोनथिखायोनो सेंग्राफ्रा हनै होसोलांनो नागिरदोंमोन दाखालि बुरजा खानायसो बियो टाउनाव सिख्लाफोरनि हस्टेल हाबनानै औ देबोराव मोननायाव थाल मोनथाराखैनो हब्रा नांगौमोन नोङो देबोरगाव मोनबानो जाम्बि औ हब्रा नांगौ नै लोगोफोर बे लांग्रा मानसिया सनाखौबो माबाना लांबाय नै सना खोमायाव सना दंमोन सनाखौ बोख्लाबना लानानै थांबाय मानसियाबो नायनाय नोगोर गाज्रि अबस्थाखा मानसिया बे खान्थालनि माबायाव मबाइलाव दं दा बेनो फट'आ हरनाया बेनोमोन सिनायमारदों बेनो ना ओमफ्राय नों मोनायाव अबाय थाखो हुस गैबावा जेबो मिथिया मोनायाव माबायाव मोनायाव अबाव थाखो मोनायावलाय नोङो माबा जाहोदों माबा बुस्थु जाहोदों जाहोदोंमोन माबा इलाय जायाखै आं बांसिन जायाखै नङा बबे मा बुस्थुखौ जाहोआ नोंनो ओमफ्राय नों जानाया एसेबाबो जादोंथ' नोङो मोनायाव सुदों ना जादों हारसाफोरनावबो माबा खरथा गोरान जाहोलाबायदों खरथा गोरान जाहोदों ओमफ्राय बे जानायाव खरथा गोरानखौ गुरनैखौ आं जायाखैमोन ओमफ्राय होफिनदोंमोन लामायाव जाहोगारहर खोमा दा जादों मेथाइ आनदोंमोन गारबोखाबाय आंहा बे नुयो नों जाखांनायनि उनाव नों जेबो हुस गैला होमबाथ' मिथिखाया नोङो जान्सिया माबा निसा बुस्थु होदों नोंनो बियो नों आथिङाबो नुवाखै नुदोंना माबायदि बिदि बैसोनि मानसिखौनो बेबायदि खालामो मा खालामनांगौ बे मानसिखौ दा हारा गबाय होदो नायनो नै जिया सिथाबबाय बे जिखौ दालासै जिया सिथाबबाय मुलि गैया मुलि जेबो हराखै जोंनिफ्राय फुननायबो हराखै खालामदों दा बे लेखाजोंसो मोनबोगोन ओरैबायदि